So hello my two family welcome खालामबाय गासिखौबो मोनसे new video guys finally नोंसोरबो welcome जाबानो जाबाय आरो दिनैनि भिडिअआ नोंसोरथ' मिथिखाबाय जानांगौ थाम्बनेल टाइटेल नुनानै ओमफ्राय बिदिबा दिनैनि भिडिअआ बिनि सायावनो जागोन ओमफ्राय आदा रिमाला बिनि सायाव मा बुंखो आं नोंसोरनो फंनैसो बाथ्राखौ खिन्थिना होनि आंबो फंनैसो बुंगोन नोंसोर भिडिअखौल' जोबनायालासे नायबानो जाबाय थौदो बिदिबा दिनैनि भिडिअखौ थाबैनो स्टार्ट खालामसै आरो आदा रिमाला मा होनदों बेखौ नोंसोर नायग्रोबानो जाबाय फार्स्टआवनो सोरबा रमा दैमारि ना बसुमतारी आं मिन्थिया आंनियाव कमेन्ट फैबाय थादों थ्रेट्स हरबाय थादों आरोना बियो दैट आंनि कल रेकर्ड भाइरेल खालामना होगोननो मागोननो आंहाथ' गिनाय गैया बिकज आं रावबो सिख्लाफोरदों बा रावबो हिन्जावफोरदों बेबायदि गाज्रि भाषा बा गाज्रि राव आं रायलायफेरा आंहा गिनायबो गैया बे मा बुंदों आं मिन्थिया खिन्थु बे मानसिखौ आङो नागिरनो सेस्था खालामदों नोंथांमोना जुदि मिन्थियोब्ला अननानै आंनो खोन्थाहर जुदि मिन्थियाबा जेबो नङा आं गावनो थांनानै पुलिस स्टेशनाव थांनानै ट्रेक खालामनानै नागिरना लागोन खिन्थु बे मानसिखौ आं हेगारनाय जानाय नङा नागिरगोन आरो आं नागिरनानै आं बे मानसिखौ आं गोरनायाव हमनानै लाना फैनानै पुलिस स्टेशनाव सोफायगोन आं बेबा आंनि प्रमिस आरो ना आं बे मानसिखौ गारा सोरबा रमा दैमारि बसुमतारी आइडिजों माने कमेन्ट खालामबाय थादों आरो ना थ्रेट्स हरबाय थादों बेबायदि आरो ना सोरबा जुदि मिन्थियोब्ला अननानै खोन्थाहरलाय आंनो सोरबा रमा दैमारि बसुमतारी दैमारि बा बसुमतारी दे मोननै माने कमेन्टआव लिरदों रमा दैमारि बेनि उनाव आइडिया दोङो रमा बसुमतारीनि नामाव स' नोंथांमोना जुदि सिनायोब्ला सोरबा रमा दैमारि बसुमतारीखौ आंनो अननानै कमेन्टआव खोन्थाहरलाय बे गामियाव बेबायदि दोङो बे गामियाव बेबायदि दोङो होननानै अननानै आं जाज खालामना नायगोन आरो ना ओमफ्राय गैयाबाबो जेबो नङा आं आइडेन्टिफाइ खालामगोन बे मानसिखौ नागिरथारगोन आरो पुलिस स्टेशननि खाथियाव लांथारगोन आं बे मानसिखौ एकदम गारा आङो तो गाइस नोंसोर मिथिखाबाय जानांगौ आदा रिमाला मा बुंखो बिनि सायाव माने बिखिनियाथ' जि बुंदों बेथ' मोजाङानो ओमफ्राय आं नोंसोरनो बि माने कल रेकर्ड भाइराल बानायगोन होननायखौबो बिराद गिनो गोनां दानि जुगाव माने मानि थाखाय गिनो गोनां होनना बुंनो थांबाथाय मालायनि भइसखौबो मालायनि बानायनो हायो आरो ना माने AI जेनेरेटर जों माने AI जेनेरेटर एप्सआ माने ओरैबायसा नोंसोरनो आं फर एग्जाम्पल होनानै होनि नैबे दा हाग्रामा महिलारि सारमोननि प्रमद बर' सारमोननि बेफोरनिखौ माने बेलेगनि भइसखौ माने बिसोरखौ गाज्रि होनाबाबो बिसोरखौ गाज्रि होनाय खालामनानै होनो हायो आरो ना जेसेखि आंखौनो हमना ला नैबे आदा रिमालनि सं एबा भइसखौनो आंनिबो खालामनो हागोन आंनि भइसखौनो आदा रिमालनिबो बानायनो हागोन गासैनिबो बानायनो हायो बेनिखायनो बेफोरदिखौ माने बिराद गिनो गोनां आरोना बे रमा दैमारि बसुमतारी ना मा होननाया दा बेखौ आदा रिमालखौ माने कमेन्टआव बिदिनो ओरैबायसा होनहरबाय थादों आरोना जेनेबा जेन नोंखौ माने नोंनि कल रेकर्डखौ भाइरेल खालामना होगोन नोंनि माबा मोनसे जेनेबा भाइरेल खालामना होगोन होनबाय थादों बेखौनो नैबे आदा रिमाला बेखौनो बुंदों आरो ना बेखौथ' बिराद गिनो गोनांखा दानि जुगाव माने ओरैबायसा गिनो गोनां माने नै दा अनिल मोननियाथ' रियेलखा बेखौथ' नोंसोर मिथिखायो अलरेडि रियेलखा बेजों लोगोसे अनिलनिखौबो नैबे आदा रिमालनिबो बानायना होनो हागोन माने बेफोरदिनो माने बिदिनो गाव रायलायनायखौबो माने बिदि बानायना होनो हागोन बेफोरदि आरो जेनेबा बिनिखायनो बिराद गिनो गोनां आरो बिदिखौ बहुत थाबैनो एक्सन लानो गोनां आरो नोंसोरथ' खोनाखाबायानो जानांगौ आदा रिमाला बेखौ बहुत थाबैनो एक्सन लासिगोन होननानै बुंखाबाय ओमफ्राय एक्सन लाबाथ' बेयो माने गखानाय नङा आरोना माने मानि थाखायबा बुंहरखो बिसोर मिथिसिगोन थ' बिदिबा दिनैनि भिडिअ बेखिनियानोमोन आइ हप कि दिनैनि भिडिअखौ मोजां मोनदों जानांगौ मोजां मोनदोंबाथ'